रानि फैफिनदो नोङो सनिमा रानि सनिमा आबै फैफिनदो नै जोंबो फिसौखौ नोंनि फिसाखौ दुखु मोननानै गाबफा मामि मामि होननांगौ आंनि न' खाथि जायो नालाय हरावबो खोनायो आङो फुङावबो खोनायो आंनि गोसोआ बोरैबा दुखु मोनो आरो मामि मामि होननानै मा बुंदों एबा गार्जेनफ्रा मा बुंदों गामिनि रायजो राजाफ्रा मा बुंदों आङो एसे नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों लानानै फैदों भिडिअखौ जोबजासे नायलांनो हागोन मा बुंदों दा फाइनालि मोनफैबाय आङो जि जायगायाव फैदोंमोन बेयावहाय आङो बिथांमोननिफ्रायनो डिटेल्स मिथिना लागोन दा गामिनि मानसिफ्राबो बेयावहाय गासिबो दंफैजोबो आरो बयबो नै जिरायनानै दंफैजोबो दा आङो डिटेल्स गासैखौबो मिथिना लागोन नै नानिया बेनो ने ओरैबायदि अन्थाव बाथाव नै बिमाखौ गोसोखांनानै गाबगासिनो दङ दा उन्दै गथ' आरोना आहारखौनो नागाराखैमोन ने बोसोरनैल' जों नागाराखै खुलुमबाय आंनि नामा समिर बर' गामि मैगनफुरिबारि बांगालदबा पिसिडिसि चिरां डिस्ट्रिक्ट PS थालिगाउन पोस्ट अफिस सिमलागुरि पिन नाम्बार 783381 आंनि हिन्जावा थांनाय 27 तारिख बिस्थिबारनि 10 रिंगासो समाव न'निफ्राय सिरि ओंखारलांनानै रावबो खोन्थालाङा सिरि ओंखारलांनानै बहा दंहैयो बेखौ दिनैसिम मोननाय जायाखै आरो दिनैसिम उन्दै गथ'खौ गारनानै बहा थांदों नागिरबा मोनाखै आंनि फिसाया बिमाखौ नागिर नागिर गाबगासिनो आहार जानाय गथ' बिनि थाखायनो अन्नानै रायजो राजाफोरखौ सोरबाफोर बहाबा नुबाय बायदोंबा हमनानै दोननानै एसे खोन्थाहरलायलायो बिनि थाखायनो आं रायजोफोरखौ गुरै खावलायनाय जायो आरो आंनि हिन्जावा गावनि जि डकुमेन्टस आरो गावनि डकुमेन्टस आंनि एसे डकुमेन्टसफोरखौ लाना थांदों आरो जि मबाइलबो लाना खारदों आरो जि गाननाय जोमनाय फैसा थाखा फैसा बेफोरखौ लाना थांदों बिनि थाखायनो रायजोफ्रा बहाबा नुयोबा हमनानै दोननो आं खावलायदों न'खराव माबाफोर नांलाय खमलायफोर समस्याफोर जादों नामा जानाया जायाखै जेबो ओमफ्राय ओरैनो नोंनि हिन्जावा दे खारबाय नोंनि हिन्जावा मालाबाफोर सोरजोंबाफोर फन रायलायनाय एबा गुबुन माबा मोनसे सन्देहफोर नों एसेसो हमनो हादोंमोन नामा ओरैनोथ' आंनि सन्देहआवथ' जेबो गैनाया गैया माने मालाबा आं एसे फंसे फंनै बुंबा नोंखौ गारनानै खारगोन नोंखौ हालाय हाफायनि खालामलांगोन बेबायदि आंनि खोथायाव बुङो नोंखौ नागिरबा मोनै खारलांगोन आं बेबायदि खोथाखौ सम सम गेजेर गेजेर बुंबाय थायो आंनि हिन्जावा ओमफ्राय दा जेनेबा नोङो नांफिनगौ ने औ आंनि हिन्जावखौथ' आं नांफिनगौ मानो होनबा आंनि फिसाया गाइखेर जानाय आरो आंनो नांफिनगौ आंनि हिन्जाव आं जेरै गामिनि हिन्जावखौ आं मोजां मोनना लादों बिनि थाखायनो आंनि हिन्जावखौ आं नांफिनगौ आरो खाथिनिनो आउटपस्ट थानायाव दांथल आउटपस्ट थानायाव आङो मिसिं इनफरमेसन होनाय जादों 28 तारिख खालि दा ओरैहाय नै अन्थाव बाथाव बिमाखौ गोसोखांनानैहाय गाबगासिनो दं आरो ना मादैनि मा जायो होनदों फिसाजो असे फिसाजो ने असे फिसाजो आच्छा ओमफ्राय मादैया मा सानदों दायो जेनेबा दाथ' आङो फैफिनजानो लुगैदों बे खारखालिबो थांखालि आंनाव गालांनानै थांदों गथ'खौ आंबो खबर गैया जायखिजाया गथ'खौल' नोंनाव गालांनानै थांदों ने आंनावल' गालांनानै थांदों खिन्थाबोआखै आरो आच्छा माने गामिसेनि लेखा ने गामिसेखा खाथिनिनोखा आंबो ओमफ्राय मादैया एसेसो जेनेबा गुबुनफोरजों रायज्लायनाय मानाय आं खबर गैया बेखौ बिदि जेबो खबर गैया ने जि सुनो होननानै गारबोदों आरो ओमफ्राय नों गथ'खौ लाखिबाय ओमफ्राय आं लाखिनांबाय गथ'खौ दा गथ'आ बिमाखौ नागिरनानै गाबगासिनो मोनायावबो गाबो आरो उन्दुआ बिमाखौ गोसोखांनानै गाबगासिनो गाइखेरखौनो नागाराखै गाइखेरबो नागाराखै बोसोरनैल' जादोंना ओमफ्राय दा फैफिनजानो लुबैदों फैफिनजानो लुगैदों आङो रानि फैफिनदो नोङो सनिमा रानि दा जोबोद दुखुनांथाव आरो बिनिनो अनसुलि बिमा बेबो मेगनाव मोदै लानानै गावनि फिसाखौहाय माने खावलायहरगासिनो दङ मानो होनना बुङोब्ला नोंनि फिसाजो गालांनाय नै अन्थाव बाथाव बिमाखौ नागिरनानै गाबगासिनो दङ ओमफ्राय निसय खोनाखाबाय उन्दुआ हरावबो माने बिमाखौ गोसोखांनानै गाबबाय थायो मानो होनना बुङोब्ला गाइखेर जानाय गथ' ओरैबायदि दुखुथिया आरोना दा आइ आफा बिदा फंबायफोर जेरावखिया नुवा मानो बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो ओमफ्राय नुबायथाय डाइरेक्ट कल खालामनानैहाय खोन्थाहरदो दा बेबायदि अबस्था आरोना ओरैबायदि दुखुनांथावनि खौरां नै दा फैफिनजानायखौ लुबैदों आरो फैफिनजानो लुबैदों दा ओमफ्राय आंजों लोगोसे दङ नै बे गामिनिनो आफादगिरि दा आदाया
मा मेसेज हरनो गोसो जेनेबा? दिनै आं बेखौनो मेसेज हरनो लुगैदों जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनिनो एबा चिरां जिल्लानिनो सिङाव थानाय बांगालबा PCDC-नि सिङाव थानाय नैबे मैगाव थुरिबारि गामिनिफ्राय दिनै जोंनि गामिनिफ्रायनो सासे नैबे न'खरनि समिर बर'निनो आंगो बिसि सनिमा बर'आ थांनाय 27 तारिख बिस्थिबार फुंबिलि समनिफ्रायनो गोमानानै दं होननानै जों खबर मोनदों। दा बेखायनो जोंबो रायजोनि जानानै खावलायनो लुगैदों दि दिनै गोदान संसार जाफुनाय गथ'आ हरखाबै बे खारनायनियावहाय जों गोथौ दुखु मोननाय थादों। दा बेखायनो जोंबो खावलायदों दिनै जेनाखि खालांनाय हिन्जावसा बियो जाहाथे बहायबाफोर दङब्ला बहायबाफोर थाहैनानै दङब्ला जाहाथे गामैनो गाव फैफिननानै गावनि फिसायजों गोजोन संसारखौ जाफैफिनो। दा बिथां खारजानायनि जेनाखि उन्दैसा बियो 2 दानल' जादोंमोन, फिसाजोमोन 2 बोसोरल' जादों। दा एथ' उन्दै गथ'खौ दिनै गालांनायाव जों रायजो राजायाबो बेहाय एसे गाबखांनाय फैदों। मानोना दिनै एथ' उन्दैसा गथ'खौ गालांनानै दिनै मानि थाखाय हालाय हाफाय खालामलांदों जों बेखौनो खावलायनो लुगैदों। बहायबाफोर नोंसोर बिसि फिसाय सानैजों माबा मोनसे गोरोन्थि भुल बुजा-बुजि जानायावहाय दुखु मोननानै खालामबायदोंबा अननानै जाहाथे फैफिनो, बे न'खराव फैफिननानै गोजौ खुसियैहाय जाहाथे संसारखौ जाफैफिनो बेखौनो जोंबो रायजोनिफ्राय खावलायनाय थाबाय। जोङो बेखिनियाव खावलायबावनो लुगैदों बहायबाफोर गोदोसोनानै थाहैदोंबा आरो साफ्रोमबो इउटुबार नायगिरि रायजो राजा बिथांमोननिसिमबो जोङो रायजोनि जानानै खावलायनाय बे सनिमा बसुमतारीखौ सोरबाफोर रायजो राजा बिथांमोनहा बहायबाफोर नुनानै दङब्ला नैबे स्क्रिनाव होनाय जानबुं नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामनानै जाहाथे खोन्थाहरलायो बेखौबो आङो इउटुबार नायगिरि साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायनाय थाबाय। ओरैनोथ' नोंसोरो गामियावहाय बिसिनि संसार जानायनि बेलायाव माबा मोनसे दाङाबाजिफोरखौथ' खोनामोन? ओरैनोथ' जोङो बिसोरनि जेनाखि संसार जानाय बेहाय जोंबो रायजो हिसाबै नुबाय थायो। बिसोरनि संसार जानायाहाय बारा गोबावबो जायाखैमोन आरो मोजाङैनो सोलिबाय थायो। जोंबो गामिनि हिसाबै नुबाय थायो। बेफोरबादि दावराव दावसिखौ जों नुफेराखै, खोनाफेराखैबो आरो खाथिनिखा आंनिनो न' खाथिनिनो जायो। आंबो दिनैसिमबो नुफेराखै। बेखायनो खावलायनाय जाहाथे सनिमा बसुमतारीया माबाफोर दुखु मोननानै खारदोंबा अननानै जाहाथे फिसायजोंहाय फैफिननानै गोसो खुसियै संसारखौ जाफैफिनो जों बेखिनिखौनो खावलायनाय थाबावबाय। सनिमा आबै फैफिनदो, नै जोंबो फिसौखौ नोंनि फिसाखौ दुखु मोननानै गाफा मामि होननानै आंनि न' खाथि जायो नालाय हरावबो खोनायो आङो, फुङावबो खोनायो। आंनि गोसोआ बोरैबा दुखु मोनो आरो मामि होननानै नागिरो। आबै सनिमा फैफिनदो नोङो अबावबा दङबा, नोंनि फिसाखौ अननानै फैफिनथारदो आबै। जोंबो नोंखौ ना खालामाखै, अननानै दङ। नों मोजाङै मोजां फैनानै नोंनि फिसाय समिरजों मोजाङै मोजां संसार जाफैफिनदो आबै। जोङो नोंखौ रायाखैबो जेबो होनाखै। मानि थाखाय दुखु मोननानै बेबायदि खालामखो नोङो आबै? नै आबै आङो नोंखौ सानसेखालि लाफा मैगं खानायाव एदावहरदों आबै, बेनो जामारबाय नामा? आबै मा मबाइल रायलायबाय थायो नोंलाय हारसिंलाय? नोंहा माबा रं नाम्बार जाबाय नामाब्रा आबै होननानै आङो नोंखौ एदावदोंसोमोन। हाब गमामायैनो माथो नंमारगौसो आबै। मानो बिदि जानांगौ? बिदि जानो नाङा आबै। फैफिनदो, जोङो दाबो नोंखौ बजबनानै लागोन ना, महिलाफ्राबो रायजोफ्राबो सान्थि आफादावबो बजबगोन, जों महिलायाबो बजबनानै लागोन। थाबैनो नोङो बे नोंनि फिसाखौ गोसोखांनानै मोजाङै मोजां थाब फैफिन आबै। आङो महिलानि नोम्बै जानानै नोम्बैयानै दासिमबो नोंखौ अननानै दङ, बासायनानै दोनगोन। दासान्दि बे समावनो सम नोङो मोजाङै मोजां फैफिन आबै। दा नै गामिनि ओरै आबैमोनाबो ओरैबायदि रिकुवेस्ट खालामफिनदों, मानो होनब्ला नोंनि थाखाय मेगनाव मोदै बोहैहोदों दै नै। नंगौ। मानो होनना बुङोब्ला नोंनि अन्थाव बाथाव गालांनाय गथ'खौ नायनानै सैज्य खालामनो हायाखै। मानो होनब्ला सानफ्रोमबो मामि फैफिन होननानै गाबो सानहर। दा गामिनिफ्राबो सैज्य खालामनानै थानो हायाखै आरो। दा नाय नोंनि अनसुलि बिमा मेगनाव मोदै लाना बेसेबां गाबगासिनो दङ। दा खावलायनाय थाबाय जेरावखिया थाया मानो आं बेवाय लिंसिगोन, बेवाय नोङो न' फारसे गिदिंनानै फैफिन आरो।